हेलो फ्रेंड्स बरायबाय आंनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाहरबाय। नै आं दा मोनसे जायगायाव फैनानै दंफैयो। मानो होनोबा जों दा ना हमनो नागिरदों। नैबाव मोनना मोना दैयाबो बिराद गिदिर जा गोजौ हाब्रां। बेनि अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। स्किप खालामनाङा। स्किप खालामबा नोंसोर ना हमनाय मानायखौ नुनाय नङा मोजाङैखिनि। अन्नानै नायलां भिडिअखौ, हायोबा शेयार खालाम आरो सोरबा आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै हो, लाइक खालाम, कमेन्ट खालाम। अब्ला नायलांदो लोगोफोर भिडिअखौ। बेयाव ओंखारहैसै आं। हो? ओरै थांसै आं बेजों। औ सासे खोमसि नुहुरोलै साना ओरैना, ओरैबासो बरिया नुयो। औ फैगौ सासे। लांबाय नै। बोरैबा गलांबाथाय मोनखानाय नङालै मबाइला। बिलाय बिराद गोथौखा दैया। ओरैहाय न' दं खाथियाव गुदाम। नै हनै गाहायाव सागासिनो दं। बिलाय हाब हिनजावफ्रा बिराद माबा खालामोलै रिल्स। नै खासि बिबारा। नै ओरै ओंखारसां नैबेजों। हाल्ला खैरो सुजोब। फुरा नै ओरैहाय खोमसि नुयोलै। सोर माथो खिलाबायोब्रा। ओइ दंफैजोबो। बेजों थां। आयौ सिथोब हाल्ला जसोबायसोमोनलै। थादो नोंना बावनो थादो। बे लादोंसोगोन दा गथ'आ। सोर? आयदो हा बेसे गोथौ बेयाव? ना फिसा नोगोद दं माथो। मा ना बेलाय? नैबाव नायबाय ना नांनाय नायसौ नैबाव मिथियो नैबाव। बे सुजोब बेयो नङालै बे माथो फासियानो गोदोआ। फासि गोदा जाबाय दालाय गोदोआखै बैयो गोदोलाबाय न' बिदिनो थानांगौब्रा गोदोबालाय जमासो थायो बे गोदोबाथाय। एसे गोदो नांगौब्रा। आया दैया देरदोंसो माथो। दैया देरदोंसो गाबोन गिदिर गुवारखा। नै बिराद थाइलेण्डल' मोनो बेयाव। थाइलेण्ड बायदिसिना। आं ओइजों ओंखारहैसै बै सिगांजोंहाय बैजों। ओरै हाबथ'ला नैबेजों हाबला। ओइ थांगासिनो ओरै थांसै। बिराद गुवार ना। बिराद सु दंलै। सेन्देलावनो हाबला जोब्बाय सुआ। ओरै फैगासिनो नै मानसिफ्रा माखासे। हाब हाग्रा बारिसो नै। फुरा हाग्रा बारि। बेंगालरावसो गायसमोन फुरा दैया। हैलाय ओइ गोजौजों थांसै। गोजौजों थांनानै गाहायजों ओंखारसै। बबेजों थांखोरा? ना थाइलेण्ड बैजोंसो थांबाय आरो। ओरै थबस्र' सास'सिगोन बैजोंहाय।
बेलाय सासे इउटुबार दङ खेबगासिनो गिदिर गुवारखा नै बिराद थाइलेण्डल' मोनो बेयाव थाइलेण्ड बायदिसिना आं ओइजों ओंखारनोसै बै सिगांजोंहाय बैजों ओरै हाबथ'ला नैबेजों हाबला ओइ थांगासिनो ओरै थांसै बिराद गुवार ना बिराद सु दंलै सेन्देलावनो हाबला जोब्बाय सुआ ओरै फैगासिनो नै मानसिफ्रा माखासे हाग्रा बारिसो नै हाग्रा बारि बेंगालरावसो गाइसमोन फुरा दैया हैलाय ओइ गोजौजों थांसै गोजौजों थांनानै गाहायजों ओंखारसै बबेजों थांखोरा ना बोखांग्राफ्रा हनै दाबो मासेबो गैया नांगोनब्रा मा गैयो बेलाय दा नांगोन मोनायावसो नांसिगोन बे माबायासो दाउथुआव नै अबरनाव गिदिर गुवारखा नै बिराद थाइलेण्डल' मोनो बेयाव थाइलेण्ड बायदिसिना आं ओइजों ओंखारनोसै बै सिगांजोंहाय बैजों ओरै हाबथ'ला नैबेजों हाबला ओइ थांगासिनो ओरै थांसै बिराद गुवार ना बिराद सु दंलै सेन्देलावनो हाबला जोब्बाय सुआ ओरै फैगासिनो नै मानसिफ्रा माखासे हाग्रा बारिसो नै हाग्रा बारि बेंगालरावसो गाइसमोन फुरा दैया हैलाय ओइ गोजौजों थांसै गोजौजों थांनानै गाहायजों ओंखारसै बबेजों थांखोरा नोगोद गुवारखा दैया नोगोद ना थाइलेण्ड दं बिराद गिदिर दा नुगोन गाइसमोन नुवाखै नै दैया बिराद गुवार आल्ला नोगोद गुवारखा नै थाइलेण्ड नुगोन दा थाइलेण्ड नोगोद दङ बेलाय थाइलेण्ड नोगोद दङ बेयाव ना थाइलेण्ड गोजौजोंसो थांनांगौ जाहैबाय बेजों ओंखारला बैजोंसो ओंखारसै ओरै थांगासिनो आं नै हाब्रांसो ब्लास्टिं होनाय गोदो ब्लास्टिं होनाय हा बबेजों नै दा गैया बै खनाजोंसो थांगोन बियो बबेजों बै सुवा नुहुरनायजोंसै औ गोजानसै बिराद नै गोर गुवारखा फुरा थाइलेण्ड दंनो बिराद थाइलेण्ड दं बेयाव नोगोद गुवारखा दैया नोगोद ना थाइलेण्ड दं बिराद गिदिर दा नुगोन गाइसमोन नुवाखै नै दैया बिराद गुवार आल्ला नोगोद गुवारखा नै थाइलेण्ड नुगोन दा थाइलेण्ड नोगोद दङ बेलाय थाइलेण्ड नोगोद दङ बेयाव ना थाइलेण्ड बेनिफ्राय नुवाखै माबायदि नुहुरो ओरैजायसो दंहैजोब मानसिफ्रा फुरा बिराद गुवार ओरै थांबाय मासेबो नाङाखै नामा दाबो फासि सागासिनो दङ ओरै हनै जिरायनानै दं बिराद